सोरजोंबा गोसो होलायनायनि जोबोर गिदिर साजा मोनबाय आं। नोजोर नांबाय आंनि बे मोजां मोननाया आथिखालनि संसाराव। आंनि गोथै आखायाबो बेखौ गोसोखांनानै बुंदों, आसा थाबाय बेखौ बिखायाव गोबाना लानो होननानै। आं बुंखादोंमोन ना, आं सानसे रावखौबो जेबो बुङा। बे दिना दिनै सौफैबाय आरो आं नोंनिफ्राय अरायनि थाखाय गोजान जाबाय। नोंल' मोजाङै था, आं नोंखौ एंगारना होबाय। आंनि बिसार लानायखौ नों बै दिनावसो बुजिगोन, जाय दिनखालि नोंनाव गोरबोआथ' थागोन, नाथाय गोरबोजों हास्थायग्रा रावबो गैया जागोन।